जोंनि बर' लिडारफ्रा जोंनि बर'खौ खोमानो थांगासिनो। क'क्राझार डिस्ट्रिक्टआव आं हाबनाय लोगो लोगो दिनै सासे एसपि निफ्राय आङो मोनसे खोथा खोनानो मोनदों जे बे मानसिखौ सोर नोंसोरो हमनो थाखाय अर्डार होआ। लोगोफोर गिबियावनो नोंथांमोन बयखौबो फिन खेबसे बरायहरबावलायबाय। दिनै नोंथांमोनजों आं सावरायनो नागिरनाय बाथ्राया जाहैबाय बेयो माने बिराद मस्ट इम्परटेन्ट बाथ्रा आरोना। नोंथांमोना बयबो माने बिनि सायाव माने बयबो खोनासंबानो जाबाय आरो बिनि सायाव बयबो गोसो होबानो जाबाय आरोना। बेनो जाहैबाय माने जोंनि बर' हारिनि गेजेराव बर' लाइमोनफोरनि गेजेरावहाय दिने दिने ड्राग्स बाहायनाय ड्राग्स जानाय बियो बांबोगासिनो दं आरोना। जोंनि गथ'फ्रा मा जाबावगोन दा, जोंनि लाइमोनफ्रा जोंनि फिसाफ्रा मा जाबावगोन दा, जोंनि फिसाफोरनि जोंनि लाइमोनफोरनि केरियारा माने बरबाद जागासिनो दं, माने खोमसिथिं थांगासिनो दं आरोना। जों बेफोरखौ माने हमथाथारनांगोन, एकदम बेखौ जों माने फोजोबस्रांनांसिगोन आरो दे। दायो जों नुनो मोनगासिनो दं जे जोंहा NDFB बिथांमोनजों लोगोसे जोंनि माखासे दल संगठन बा आफादफोरा दिनै ड्राग्सनि एगेन्स्टआव खामानि मावगासिनो दं। बेयो जोबोद मोजांनि बाथ्रा आरो जोबोद मोजां खामानि मावनाय जागासिनो दं आरोना। बेखायनो जों बयबो रायजो राजाफ्राबो माने लोगोसे बयबो ओंखारनांगोन आरोना। बिनि सायाव जों बयबो नोजोर लाखिनांगोन आरो दे। बिनि गेजेराव जोंहा सासे समाज सिबियारि बिथाङा मोनसे बिराद इम्परटेन्ट खोथाखौ बुंदों आरोना। नोंथांमोना बयबो नायबानो जाबाय, खोनासंबानो जाबाय आरोना मा बुंदों बिथाङा। आङो मास मोननैसो बायदि जाबाय जि फेग्रा मुवा फेग्रा जिनिस ड्राग्स, बे ड्राग्सनि बेलायाव दिनै बेल' नङा, जोंल' नङा, बेयाव गोबां संगठननि मानसिफोर दङ। आं गोबां डिलारफोरखौ आं हमबाय। दिनै बङाइगावआव दिनै SP DSP पुलिस प्रसासननि आउटपस्टनि आरो दिनै बङाइगावनि गासैबो डिपार्टमेन्टनिफ्राय आङो सापर्ट दं। क'क्राझार डिस्ट्रिक्टआव आं हाबनाय लोगो लोगो दिनै सासे SP निफ्राय आङो मोनसे खोथा खोनानो मोनदों जे बे मानसिखौ सोर नोंसोरो हमनो थाखाय अर्डार होआ, बे कुइसन फैदों। दिनै बियो सोर, SPआ सोर, SPआ बेवहाय मानि थाखाय थाफैदों? जों पाब्लिकनि थाखाय थाफैयाखैबा बे SPखौ गाबोननि गेजेराव SPआ दिनै मानि थाखाय बे बाथ्राखौ दिनै बुंनो हादों, बेनि एन्सारखौ जोंनो रायजो राजा आंनि टिमाव आंनो नांगौ। आरो SP सारजों आं बेखौ कुइसन खालामहैगोन। आरो SP सारा जुदि माबा मोनसे बुङोबा बिनि दायथ'खौ चिफ सारमोना दायथ' लानांगौ। आरो बे दायथ'खौ जुदि लायाब्ला जोङो सानगोन जोंनि बर' लिडारफ्रा जोंनि बर'खौ खोमानो थांगासिनो। आरो बे खामानिखौ जुदि मावोब्ला जोंनि लोब लोब रायजोफ्रा चिफ सारमोनखौ बा जोंनि दानि बिटिआर सक्तिनि लिडारफोरखौ जों सिलुट होगोन। आरो बिथाङा जिहेतु ड्राग्स फालांगिफोरनि एगेन्स्टआव बा ड्राग्सनि एगेन्स्टआव जि खामानि मावगासिनो दं आरो बे खामानि मावनायाव माने पुलिसनिबो जोंहा पारमिसन लादों बा इनफर्म खालामनाय जादों पुलिसफोरनोबो, बेफोरबायदि बुंदों आरोना। बिनि गेजेराव सासे ड्राग्स फालांगिखौ हमनायाव पुलिसा बुंदों जाहैबाय माने बेखौ सोरनि पारमिसन लानानै हमदों, मानो थाखाय बेखौ हमनाय जाखो, बेफोरबायदि बुंदों आरोना। बिदिब्ला जोङो सन्देह खालामनो हायो जे पुलिसा माने रिश्वत माने बिथाङा फैसा लायै लायै माने घुस लायै लायै माने जोंनि बे ड्राग्स फालांगि बिथांमोनखौ माने लाय होगासिनो दं आरोना। पुलिसनि गेजेरावनो माने पुलिसनि थाखायनो दिनै ड्राग्स फालांगि बेफोर गाज्रि खामानिफोरा माने सोलिबाय थायो आरोना। बे ड्राग्स जानाय ड्राग्स फालांगिनि हेंथायै जोंनि पुलिस अफिसारफ्रासो, जोंनि पुलिसफोरासो बेफोर खामानिफोरखौ मावनांगौमोन। दिनै बिथांमोना मावनो हायै खामानिखौ जोंनि गोसो गुदुं पाब्लिकफोरा दिनै खामानि मावनो ओंखारदों। दिनै बिथांमोनखौ उल्था जुदि दाय खालामोबा बे मा जागोन, नङा होमबा? दिनै बिथांमोना माब्रैहाय दिनै बेफोरबायदि खोथा बुंनो हायो? बेखौ जों बिराद साननो गोनां बाथ्रा आरोना। बिथांमोना एन्टि ससियेल खामानि मावग्राफोरजोंसो लोगो दं नामा? दिनै बेफोरबायदि ड्राग्सनि हेंथायै मावनो ओंखारनाय मानसिफोरखौ जुदि उल्थायै नोजोर जायोब्ला, उल्थायै जुदि टारगेट खालामोबा बेयो जोंनि थाखाय बिराद माने दुखुनांथाव बाथ्रा जागोन आरोना। दिनै जोंनि हादराव, जोंनि रायजोआव जोंखौ बेंगिरि पुलिस दं होननानै जों जेबो आसाखौनो खालामनो हाया जाबाय आरोना। मानोना दिनै गोबां माने पुलिसनि मानसिफोरा माने फैसा लायै लायै घुस लायै लायै दिनै बेफोरबायदि एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरखौहाय माने लाय होगासिनो दं आरोना। जों बेखौ गोबां समाव नुबोदों, खोनाबोदों आरोना। बेनिखायनो जोंनि रायजो राजाफ्रा सांग्रां जानांगोन। जोङो दिनै पुलिसखौ सोरबा बेंगिरि फर्सफोरखौ जोङो आसा खालामबाय थानानै जाला। जों बेफोरबायदिनो जोंनि गोसो गुदुं सुबुंफोरा, बेक्तिफोरा दिनै साफा साफा ओंखारबावनांसिगोन आरोना। बेफोरबायदिनो ज'यै बयबो टिम जानानै खामानि मावनांगोन आरोना। जोंनि ट्राइबेलनि सासे गोख्रों पुलिस अफिसार जे जुनमनि राभा, बिथाङा माबोरै गोमोथावै रहस्य गोनाङै थैनानै थांखो, एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरनि हेंथायै खामानि मावनायनि थाखाय बिथाङा माबोरैहाय नोजोर जाखो, माबोरैहाय बिथाङा हरखाबै माने गोमोथावै थैनानै थांखो, बेखौ जों बयबो खोनादों आरो बयबो मिथिना मोन्दों आरोना। बेनिखायनो जों बयबो रायजो राजाफ्रा सांग्रां जानो नांगोन आरोना। जोंनि बर'नि जा जोहोलावफ्रा, जा बेक्तिफ्रा दिनै बे ड्राग्सनि हेंथायै बा एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरनि हेंथायै जि मोजां खामानि मावनो ओंखारबोदों, बेखौ जों बयबो बुजिनांगोन आरो बयबो हेफाजाब होलायनांगोन आरोना। नङाब्ला जोंनि फिउचारा मा जागोन, जोंनि बर' हारिनि फिउचारा मा जागोन,
जोंनि उन्दै उन्दै लाइमोनफ्रा जोंनि फिसाफ्रा मा जाबावगोन। थ' जोङो मोजां फिसा मालाबाबो बानायनो हानाय नङा। सासे समाज सिबियारि बिथाङा जेरैबायदि माने जोंनि पलिटिसियानफोरखौ बा जोंनि पलिटिकेल लिडार गेदेमा सुबुंमोनखौ जेरै खावलायदों, हेफाजाब होनो खावलायदों, थ' नोंथांमोनाबो बेफोर बिथांनि बाथ्राखौ खोनासंनानै माने बयबो हेफाजाब होनांगोनानो। गासैबो आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा मोनसे लाइक खालामदो, चेनेलाव गोदानबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो हायोबा एसे शेयार खालामदो अननानै प्लिज।